मोजां जादों गाज्रि जादों रायजोफोर दा बेबादि सरकारखौ जोंनो नांगौ आरो जोंनि समाज दरदि प्रत्येक मानसिखौ अनग्रा बेमार आजारखौ नायब्ला थानो हाया बेबादि सासे जोंनि बिजाथि दङ बेबादि सासे गार्जेन दङ दा बेबादि गार्जेनखौ जोङो बिजाथि महरै मोनदों जोंनि खाफाल गोनां प्रत्येक दिनैहाय चिरांफोराव नाय दिनै गुबुन गुबुन समस्थियाव नाय बिसोर केन्डिडेट मोनाखै बावखुंग्रियाव नाय केन्डिडेट मोनाखै बेस्ताफ्रा गाबगासिनो दङ सानफ्रोमबो गाबो सानफ्रोमबो सिएमजों लोगो हमो बिजाथि नांगौ होननानै गार्जेन नांगौ होननानै दा जोंना भाग्यबान बिथांबादि सासे गार्जेन मोनदों बिनिखायनो देग्लाय जों भटआव माहाय होगोन भटआ जों बहाय होगोन माबे जायगायाव होगोन फामि बिबार गेजेराव जों भटखौ होगोन ना होआ दा होयोबा बयबो आखाइ खबना होदे धन्यबाद भारतीय जनता पार्टी बेबादि सरकार दिनैहाय मोनसे खोथा बुंनानै फोजोबनोसै आङो बे जाहैबाय मा दिनैहाय जों खोनानो मोनदों प्रमद बर' बिथाङा 2 बोसोरनिफ्राय बुंगासिनो न'खर न'खर साख्रि होगोन 5 बोसोरनिफ्राय बुंदों नाथाय न'खर न'खर होनो हायाखै सेस्था खालामदों बिथाङा बिनिखायनो बिथांखौबो धन्यबाद होयो आं गोसो गोरबोनिफ्राय नाथाय बिथाङा मा खालामदों दा बावैसो होलांनाय साख्रिफोराव मा खालामदों सोरबा मोनदों नामा साख्रिखौ सोरनिबा न'खराव मोनदों नामा जायफोरा मोनदों बिथांमोना मोजाङै थांनानै स्रि स्रि सोङै चकलेट मोनसे जाहोनानै सों मानोना बिथांमोना साख्रि मोनदोंबाबो चकलेट बायनायनि फैसा गैया मोजाङै ना बिथांमोना हयथ' हा फानदों हयबा न'खौनो फानदों सोरबा हयथ' नोङो बन्दकआव होजोबदों हाफोरखौ होनानै साख्रि लादों बे सैथो खोथा नाथाय भारतीय जनता पार्टी सरकारा मा खालामदों दा बावैसो जोंनो टटाल 1,21,000 साख्रि होदों गय खान्दिसे जानायबो फैसा लायाखै बेबादि सरकार नांगौ ना जोंनो ट्रेक्टर नांगाल नांगौ माबायदि सरकार नांगौ जाय सरकारा जोंनि गथ' गथायफ्रा लेखा फरायदों दा जों नुनो मोनो जोंनि गथ'फ्रा मा खालामो बिमाफ्रा क्लास KG 1 निफ्रायनो स्कुलाव थांनानै नांथाबबाय थायो स्कुलाव थांनानै नायो आंनि फिसा लेखा फरायदों मोजां जाथों होननानै फोरोङै रोंगौथि खालामनानै जों MA पास खालामो डक्टरेट लाहैयो नाथाय साख्रिनि बेलायाव मा खालामो हा हु फाननांगौ जायो दा बेनिखायनो जोङो भारतीय जनता पार्टीखौ लाबोनांगौ आरो नभेम्बर मासनि गेजेराव आरो 50,000 साख्रि फैगासिनो दङ बावबो जों थाइसेबो लाया गय खान्दिसे जानायबो जों फैसा लाया जास्ट खालि साख्रि एप्लाइ खालामनो थाखाय जे सेन्टारफ्राव जेरावहाय कम्पिउटार सेन्टाराव थांनानै नोंथांमोना एप्लिकेसन होनो थाखाय जे खरसा जायो 100 थाखा बेल' थांगोन आरो गावनि रोंगौथि दङब्ला बे गथ'फोरा मोनजोबगोन जाय खारनो हायो बिथांमोना आर्मि मोनसे जागोन जाबाय जों भारतीय जनता पार्टी क'क्राझार जिल्ला फारिलाइ थागिबि हारि मोर्चा माने जोंनि ST मोर्चा जोंनि राभा बर' देउरि बिथांमोन जों नुदों देउरि काउन्सिलनि डिपुटि चिफ BJPनि कार्बि आंलंनि जोंनि चिफ बिथाङा जोंनि सराइबिल ओनसोलाव हाबदों जेरै राभा हासंनि चिफ बेबो सोरनि जोंनि BJPनि माने जेसेबां काउन्सिल दङ गासिबो BJP जाजोब्बाय डेभेलप जाजोब्बाय जोंलाय महाय थाबावनो गुलाय गुजायाव थानांगौ ना डेभेलप जानांगौ नोंथांमोना ओंखामखौ ओरै जानांगौ ना ओरै जानांगौ बोरै जानांगौ जों माबायदि ओंखामखौ जायो सिदा सिदि जायो ना खंखाय जायो मादि नांगौ सिदा जानायखौ नांगौ अरुण'दय सोर होयो BJP जों सिदा लानांगौ PM किसान सोर होयो जोंनि मदिजी होयो जों बेखौ सिदा जानांगौ ना जोङो थांनानै UPPLनि अफिस थांनानै न'खर थांनानै खुलुमनानै लानांगौ जों ओरै जानाङा ओंखामखौ ओरैसो जानांगौ दैखौ जों ओरै लोंनांगौ ओरै लोंनाङा मिथिबायना बेखौनो आङो बयखौबो आग्रह खालामबाय नोंथांमोनखौ जोङो मोनसेल' आग्रह खालामगोन देग्लाय जोङो जोंनि बिजाथि राजीव ब्रह्म बिथांखौ देरहासार खालामगोन बेनिखायनो आङो बयखौबो खावलायदों आं बुंलांगोन नोंथांमोनाबो आंजों बुंलांदो भारत बिमानि भारत बिमानि राजीव ब्रह्म जिंदाबाद राजीव ब्रह्म जिंदाबाद राजीव ब्रह्म जिंदाबाद BJP जिंदाबाद धन्यबाद बे समाव बिद्यासागर आदानिसिम गोबां साबायखर जासिहरनाय थाबाय दा आं खावलायनो सानदों जोंनि मानगोनां केन्डिडेट राजीव ब्रह्म बिथांखौ गावनि बेसे गोसा बिबुंथिखौ गिबि बयखौबो खुलुमहरबाय
बुंनांगौथ' गैला बुजिजोबखाबाय जोंहा नैबे मानगोनां देउरि काउन्सिल देउरि मानि देउरिखौ मिथिया मोनसोरो बे जाहैबाय जोंनि ट्राइबेल बंस अमा जाग्रा जौ बिदै लोंग्रा बेनिया जाहैबाय बे डेपुटि चिफ दा माफ्रा बुङो ना आंनि बे बाहायाबो जाहैबाय गवालपारानि राभा सेक्रेटारि कार्बि आंलंनि चिफ हाग्रामाबादि कौरबादि चिफ बै सराइबिलाव मिटिं खालामगासिनो दं बेबो बिजेपि दा जोंनि मानसिफ्रा बुंबाय थादों बिजेपि सरकारा नायनो बर'फोरनि मेलेम हाद्रि जाजोबगोन होना होमबा बे सादा सिदाखौ बुङो नाथाय सोरांबानो बिथांमोना प्रमद साहाबाबो हारामा साहाबाबो थांनानै हेमन्तखौ लोगो मोनबाय आंखौ सिफ जाहोनांगौ आंखौ सिफ जाहोनांगौ होमब्ला बिसोर थांगोन डाइरेक्ट आंजों फैनायाव नोंसोर लाब दंना गैया लाब दं दा जोंहा नैबे सोर जाहैबाय देउरि काउन्सिलनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बादि खाम्फा बसुमतारी बादि बिसोरनाव सोंबानो जाबाय नोंसोर बिसोरनि काउन्सिलखौ सिफायदों नामा बे राभा हासुं काउन्सिलखौ सिफायदों नामा न'दिन सिफायाखै बे जाहैबाय राजनैतिक भाषा बयबो गावनि पार्टिखौ देरहानायनि खाथिराव मानसिफोरखौ मुं सुनानै खोथा बुङो नाथाय जोंनि बिजेपिआ मोनसेबो थगायनो हाया मारै थगायनो हानो आजिखालि जुगाव नोंनि फिसा फिसौफ्रा गासिबो लेखा गोरोंजोब मबाइलाव गुगोलाव सार्च खालामबानो नुजोबो थगायनाय माने बे नों सेन्देल खुइजानाय बे खामानिखौ आं मानो मावदों आरो नोंथांमोना मिथिखागौ आं गोदोनिफ्रायनो एमबो जाबाय एमसिएलबो जाबाय नाथाय दुर्भाग्यजनाव एमसिएलए जानायखाय आं खामानिखौ मावनो हायाखै नङा होमबा आं एमसिएलए जानो हायैखाय आं खामानि मावनो हायाखै बेनि थाखाय रायजो राजाफोरखौथ' आंखौ एसे दुखु मोनदों जानो हानांगौ नाथाय एबार नोंथांमोना जुदि आंखौ अननानै आरो खेबसे पदम बिबाराव भट होनानै देरहासार खालामोब्ला आङो निस्सय रायजो राजानि थाखाय आं मावगोन होननानै आं खोथा होबाय आरो मोनसे खोनासं जोंनि मानसिफ्रा हालौग्राव होयै फट' बिबारखौनो बावखोना माखोना आंहा सन्देह दंलायलाङो बावा बे फट' बिबार नङाबाथ' जोंना खृष्टानफ्रा गाज्रि मोननो नाङा बिसोरबो गोदो जोंना बाथौनि मानसिखामोन उनाव जोङो आलदा आलदा धर्म लालायदों आंबो ब्रह्मसोना आंबो बाथौ नङा जेनेबा दा नङा होमबा थिग बिदिनो जादों बे फट' बिबार नङाबा जोंना फुजायानो जाया बबेबा बे फट' बिबारखौ जुदि अयनाय खालामोब्ला अयनाय जागोनलै रायजो राजाफोर सिक्किमनि खोथाखौथ' मा बुंबावनो बुंखालांजोब्बाय जानाय प्रेसिडेन्ट साहाबा बिद्यासागरा दा ओंखायनो नोंसोरनो आं दिनै देखायफैदों देउरि काउन्सिल गोबां काउन्सिल बर' नङादे काउन्सिला देउरि काउन्सिल दं लालुं काउन्सिल दं राभा काउन्सिल दं मिसिं काउन्सिल दं कार्बि काउन्सिल दङ डिमासा काउन्सिल दङ आरो मा होनो गार' काउन्सिल दं जयन्तिया काउन्सिल दङ मार काउन्सिल दं बेफोर गासिबो ट्राइबेलजोब दिनै बिसोरो बिजेपिआव हाबनानै माने सान्तिपुर्न रायजो जागासिनो होमब्ला जों मारै बे बिजेपिआ मारै गाज्रि जाखो जोंना मानाव गेदेर हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ सरकाराबो बिजेपिजों 5 बोसोर सालायनानै जोंहा सरकार दाबाय आरो मानाव गेदेर जोंहा प्रमद साहाबो 5 बोसोर दिनै बिजेपिजों एखे सरकार दाबाय दा गावसोरा लाजायाखिसै नालाय आलदा आलदा गेलेबाय बिजेपिआ गाज्रि जाहैबाय मा जाखो बे नंगौना नङा नायबानो जाबाय नोंसोर सोरजों सरकार दायो बे भाग्यनि खोथा बिजेपिजों दायो ना इउपिएलजों दायो बिजेपिआ सोरखौबा मोनसेखौ लानानै दाब्लाबो नैबे बिजेपिआ सासे देरहाबाबो साथाम देरहाबाबो बेखौ लानानैसो सरकार दानो हायो बिजेपि नङाबा जोंनाव थाखा फैसा बबेनिफ्राय फैनो बिटिसिनि बाजेटआ जाहैबाय मात्र